Coba. Hello guys. Nah, kayak Karsi Hayden. Karsi. Kita kamu mana? Karsi. Angkat lo sana. Nyautan. Itu ya, ini lah sih. Ram pas lehe. Kami boleh kita. Gila. Nasing gina masuk sana ba. Partikan sini ke mama. Ini semua aja dari kemana? Ibu nih. Karsi kakraman sih berabuzun karuku. Ayo. Bari sih nggak bisa karsi nih. Nah, bitang lah karsi bitang dang nih gerang gozo nakai. Wah, mahar kaya betul. Hello guys. Ada ya. Yang naik pun. Hah? Yang naik. Hai beri jabai. Zeng tak karsi hayang dong. Hai beri jabai karsi ya. Hello guys, zeng tak bisa. Này là người ta rất là nhiều cơ. Hai. Này là người dân kiếm một lần hai. Quý vị ta, anh em video có dừng rồi, quý vị ta. Thang máy đằng guys. Hey, share vào video đằng á. Đang ngay được. Hả? Sang đã có một thân ni. Karsi hayang dong. Karsi là bay này, thay ba. Sungguh là bay guys. Sang đã. Masa ada? नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान ब्लग गासिबो बरायलायबाय गाइस सान्दुङाबो बारा गोसानो नोंनिया दिनै गाइस दा गरमथारथिबाबो गरमनि जों दा गाइस नै गथ'फोरबो दङ आंजों लोगोसे जों दा कारि जानो नागिरदों गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो गाइस नों बाहायगासिनो जों नै कारजि नै गाइस जों दा कारजि हाबाय दोङो हाग्राफोरा नै जोंनिया डेन्जार गोजा ना मा खबर दे नामखौ खोथा नोंनि मा मिनिबाय थायो ओमफ्राय नै फानलु संख्रिबो दं गाइस ओमफ्राय थाइसे हाखांबायानो दा जों कारजि लाबोदों ओमफ्राय नै जोंना खासे दङ इखिजा दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो गाइस जोबजासिम ना गाइस बाराथ' बिदि जेबो बारा बुंनो रोङा गाइस दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गाइस जोबजासिम मोजां दे मोजां दे this is a cow this is a banana A for apple B for मा Before banlu. before बानलु इनिफ्राय मा कारजि K for कारजि मा जागोन लेसोनदों मोजां दे Hakade nih jangan. Before sada kan ini. A4 alu. दायनाय नांगोन दैयाबो दाबो बारा रानाखै दै खनसे खोथेर लायखिजा थांनानै Siapa dengan nang malah ini. Nah, kita kau nangan selalu ber. Kabar. Dia beranak ini besi dia yang keputus. Nah. Lah kabar, naman sini jatuh. Namun saya tuh izin nah. लगाय sini kabar Halo aja. लगाय Enggak angus. बाय लोगोफोर Dasani दा जों जानोसै आरोना हाबुखौबोनो ओरै फन फैबा जायाना दा गाइस जोङो जानोसै आरोना जाबायानो दख' Dia neng besar deh. दा फाइनालि जों जानोसै गाइस जों खाब्रै दोङो खासे खानै खाथाम खाब्रै Gensalanya खाब्रै ओमफ्राय दा जानोसै गाइस जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गाइस दामानो जागोन जोङो नोसै नै दामान Taman ini yang kada sana. बारा फानलु होआखै दे गाइस माने आलु जानो गिना ना गथ'फोरा एंगारनो बारा फानलु होआखै गाइस Alu aku. आलु आखैनो आं गोसो राखुंबा apa pe belas ba aldon la khoy Hah? aldon la khoy Alu aku. asa la khoy no
coba. Kunci hasil banyak. Kasih nada gitu nem. Kasih kalau coba. Kasihnya konja ha. Ang Taman hidup kali guys jalannya. Mana first time जादे बार 2022 आव कार्जिखौ बारा रोसिबो जायाखै जानाया बारा जाथ'वाखैनो खिन्थु ओइ हाबाफोरावदि फिसा फिसा माबा कार्जि इनुआनो जागाने गाइस मा गेदेर गेदेर फुङानो बाय बिगुरा रोजा बारा रोसि जाया जानो खिन्थु हिट जायो बिराद मजा जानो गोफासो जाना आइजों गाज्रिखौ चुप बिल्कुल चुप Hey, không biết bạn lúc ấy buồn đi. Hơi cái gì vậy? Taman ra bên này ăn Được cơ rồi. chơi không nào mà cơ khơi lẽ Đi lấy lấy hai con. ai phá lô ra đang ngày Taman hit Có nó này về năng nhà. Là cái bơ. phá lô ra đi nhỉ Cái năng cái năng. Guys, bisa sampai yang ang sala ke kawan baik. Bini mu nganja batin ku deuri. Pai pai go sriba somatari. as Giờ này cái gì vậy? as phê phê chụp thì làm mà mình phải bé cuộc lên chơi được tăng giặc đấy nhỉ không Không cơ. Video này thì là bật đèn là sự chỉ Mình biết là không. Hồi xí. phải lạ quay áo luôn vậy as Guys, thằng chơi thôi. quay áo luôn vậy đó Phải đợi. Ai đi. ini video simple video जाबाय दा भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो लोगोफोर Rồi, जुदि मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय गाइस आरो लोगोसे नटिफिकेसन माबाखौ बेल आइकनखौ बेल आइकनखौ जोना होबानो जाबाय गाइस जाहाथे नोंथांमोननि आंनि गोदान भिडिअ नाय फार्स्ट नटिफिकेसन मोनहैयो दा बेनोमोन गाइस बेबायदिनो लाबोबाय थानो नाजागोन ब्लग भिडिअखौ गोबावथार जाबायमोन लाबोआखैमोन आं ओरैनो दा स्क्रेच भिडिअ होबायदोंमोन गाइस मानोना ब्लग भिडिअ बानायनो एसे लाजियो आरोना बेनिखायनो बानायनाय जाया गाइस video bên này là gì nè kìa. बेनिखायनो आं हानायमानि ब्लग भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन गाइस नोंथांमोननि सेराव दा बेनो भिडिअ गाइस नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन गाइस बाय बाय Mama,